एंखोरबारि क्लाबनि दैदेननायाव बे एंखोरबारि गामिनि अर्थात दिग्राबारि होननानै बांसिनै मिथियो बे गामिनि डिस्ट्रिक्टआव जोंहा आइनि ओनसोलाव बिथाङा आफादाव हाबनानै जों मिथिनायाव बिथाङा जोबोद साहसि आरो जोबोद गोख्रों आफादखौ दैदेनदों आरो बै समावहाय बिथाङा आफादाव हाबनानै गोबांथार माखासे बोलोजों सोमोनांथाव खामानिखौ जों नुयो आरो फ्राय जोंहानि न'आवनो गोबांथार लोगोफोर लानानै थायोमोन मालाबा बायदिसिना देरग्रा मुवाफोरखौ जोंनि न'आव दोननायखौ जों नुयो जियानो जाया मानो बे बाज्रुम आफादनि नामावहाय बिथाङा 28 एप्रिल 2000 मायथाइयावहाय बे मौदुबि महनपुर खाथियावहाय जौगादोंमोन हमनानै बिथांखौ गावनाय जायो जोङो जुजिदोंमोन बिथांखौ बासायनो जों हाइकर्ट खालामनो नागिरदोंमोन बै दिनखालि सुनिबारै बिथांखौ हमनाय जादोंमोन आरो जों सानदोंमोन रबिबार नेक्स्ट दिना रबिबार समबारै जों हाइकर्ट खालामनो हागोन बिथांखौ बासायनो नाथाय जों हायासै बिथांखौ हरावनो लोगो गावथारनाय जायो बिथांखौ थब्लां जोङो डेड बडिखौ मर्गआव पस्टमर्टेम खालामनो लाना फैदों बिखायाव आरो बिनि दारिफोरखौ फुदों आरो बिखायाव माने मोननैसो जायगायावहाय थब्लं गावनाय दुखुनांथाव बिथांखौ गावथारनाय जादों जियानो जाया मानो बिथाङा आफादनि सासे बिराद गोख्रों मावथिमोन बिथाङा सासे ओरैनो समाजनि जेब्ला सेंग्रामोन बे समाव समाजनि सावरि बादालि बा खेला दुला जेरै गोख्रों महरै बाहागो लायोमोन आरो बिथाङा बांद्राय खोथा बिदि बुङामोन गोमजोर गोसोयै बिथाङा खामानिफोरखौ मावोमोन जियानो जाया मानो बिथाङा सासे आफादनि गोग्गो आखल आखुनि गोख्रों मावथिमोन जोबनानै थांबाय नैबेखौ मोजां मोनदों खेलाखौ नैबे लानानै मानो होनबा खेलाया मोजां सान्थिपूर्ण भाबै मोजां जोबनानै थांबाय औ आं माने गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा नैबे जोंनि गामि ओनसोलनि माने भिक्ट'रिया गामि ओनसोलनिफ्राय सासे बेक्ति माने गासैबो जाथि जनगोष्ठीनि जौगानायखौ सिन्था खालामनानै बर' जाथिनि थांनाय फैनायनि सामन्तारि रैखाथिखौ बिथा खालामनानै दिनै बिथाङा मोनसे समाव दावहायाव मोनसे जोंनि बर'नि गोलाव सम बे दावहायाव माने जिउ बाउसोमबाय जे जिउ बाउसोमनाय बेक्तिखौ आङो माने दिनै बेखौनो बुंनो सानदों बिथाङा जिबायदि मुंख्लं जालांबाय बर' जाथिनि थाखाय बिथाङा माने सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे जायगा मोनहैयो आरो बेजों लोगोसे नैबे फैबाय थानाय दानि सेंग्रा जोलै इउथफोरखौ लोंनाय जानाय सोबनाय बेफोरथिं माने मुखुब जायालासेनो बयबो नैबे मुंख्लं जेखि मुंख्लंआनो जाया मानो जाथिनि थाखाय मुंख्लं जानाय बिथांमोनखौ माने गोसोखांनानै बेफोरबायदि खेला दुलाखौ माने होयोब्ला मोजां जागोन आरो बिथांमोनखौ गोसोखांनानै खामानि मावोब्ला इयुनाव बर' जाथि हिसाबै माने